तीनटा जों पाइ फेहा पास के फेहा ठीक है सर आरो बो पान्नाव के हाबा को जों सुदिर बनमनो जों बहा आगरतला व आरो बो जों तिनी भारत माता के जुनो तिनी भारतीय जनपाति जों पालामु हिया जों ब्रय जायगा जों आनाम फुटी को नमने चामु बो ना जों तिनी बुनो बड़ी को देश में पाइना सिथौ आरो जों अपाय को फेबे जों आबनो जों बुनो जोरिबो आरो बुनो आमनो जों जोइमार म पदना मा हिमालय जों बड़ी तेइसो जों मा पाइनानाय बड़ी मारिन न जत फ जे जारा सारा दिपा तने र सारा दिपा इंडिया तने र न एने सारा दिपा तने र जों आमनो जोइ बड़ी खनो जों मा तनाय नाय मुसे चारि म खाइ म हो बंदे पाइया हिया आमनो जों बनले मासा बनसे बन खुइले तेरा जों तो माने हिया मा हियो ron aino ron kona suglam rin ha भारत माता की जय भारत माता की जय भारत माता की जय वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम नरेंद्र मोदी जय नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद विप्लव देव जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद ए आरो जों रबो आरो मा जों बनो तिनि जों बनो ब पान्डाव खुमा सेना बिनासी बा जों पालनाय बडी म साराति प्रापा बडी न चाइता केन्द्र पाइथम बा तो चाइता केन्द्र बा जों सेकेन्ड के हारि हा बुनो सरकार बखै रि हा माप दैसा बाय बुनो बखै रि हा बुनो खबि न बुनो रि हा हमर जों बुनो जों रिलेसन आसे হ্যাঁ বাজি সাউগারে tao trùng vô bay mani trùng bà số này này ôi tao đây bà số này BJP hara bagi lama rasta khede chaso jaloi hayo hanoi lama rasta sorong khede BJP hara hayo Bagian BJP no lama risau deh. Monjoram BJP video taranting dia. Lama risau deh BJP no lama risau. Lama risau deh BJP hara no. Hei, hei. Sama risau deh lasa bodo takhe takde BJP hara no. Hei, hei. Arbi anak dia. ठीक है वहाँ थैंक यू वहाँ आइए Wah, thank you.